लोगोफोर दायो आं भिडिअ बानायनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर वेलकाम माय टु इउटुब चेनेल अजय नार्जारि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोआ मा खालामदों नालाय लोगोफोर नायदो दानिया नै पाइपनि माबा सिफुं बानायनो नागिरदों दायो सिफुं दामोनो जायाखै दाबो सोलोंबावगौलै एफा गोबाव दामनो रोंगोन जानो नोङो ओरैनो सोलोंनायनि र' सोलोंनायना मोनबेसे थुफ्लंखो माथो गेटदासो थुफ्लंबाय गेटदा जाबायलै बियो नै लोगोफोर नै बे मोनब्रैया सिदा जाबाय ओमफ्राय नै खर'ना गेटआ गोदाव सोराव नङा मा गोसोखांनानै पाइपखौनो बानायलाबायदों हास'नानै लोगोफोर हेलौ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो नै लोगोआ बेबो बानायनो थिनगासिनो नै लोगोफोर